आं थांनानै थागोन, मेगनाव मोदै लानानैबाबो नोंनि थाखाय। नायनो बायोबा आंखौ जास्ट अननानै बुंबानो जागौमोन ना, नोंनि गोनांथि गैला होनना। आरो माब्लाबाबो देखायला आं नोंनो आंनि बे लेथ्रा महरखौ। जेब्लाबो गाबनो गोनां जानाय नङामोन नों नेवसियामोनब्ला। नाथाय बै समाव नोंजों लोगो मोनजेनोब्ला जोबोर खुसिमोन। बै समखौ दाबो बावाखै, फाग्लि बायदि नोंखौनो आं उन्दुलाङाजासे गोसोखाङो आं जों सानैनि मोजां मोनलायनायखौ आरो समायखिरा लानायफोरखौ। मा मिथिनो आंनि गोसोनि दुखुखौलाय, आंनि जायगायाव थानानै नायबासो मिथिगौमोन नों।